Welcome to my YouTube channel. Hi guys, खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायना लानाय जाबाय। दिनै बिफां गायनाय सान। दिनै 5 जुन बिफां गायनाय सान विश्व परिबेश दिवस। जों साफ्रोमबो सुबुं माहारिया दिनैनि दिनाव फांसे खरै बिफां गायनांगौ। बेनिखायनो आङो सुबुं माहारिखौ खावलायो दिनैनि दिनाव जों बयबो फांसे खरै बिफां गायनांगौ। दायो आं खान्थाल बिफां गायनो लादों। बे खान्थाल बिफाङा जोङो देनां देरबाथाय जों बेनिफ्राय जों फिथाइ मोनजागोन, लोगोसे बार मोनगोन, अक्सिजेन मोनगोन। बेजों लोगोसेनो जोंनि जिब जुनार बायदि बायदिफोराबो जोंना थांनानै थागोन। बेनिखायनो आं साफ्रोमबो सुबुं माहारिखौ दिनै 5 जुन बिफां गायनाय सानखौ